बहुत मानसियानो बाबाखौ नायनो होनगासिनो दं मा होनो नों बाबाखौ देखायना हरबानो जाबाय नुथाराखैबो आरो बासा रावबो शुटिं नायनो र' बे सानसेबो नुफेराखैनो ना शुटिं नुदों नों नुवाखैना Hey guys, welcome back to my channel another vlogs. आं नोंथांमोननो बुंनानै गोबां मानसिफोरानो कुइसन खालामहरगासिनोमोन नोंसोरनि आफाखौ मानो नुवाखै होननानै भिडिअनि गेजेरजों देखायगोन आं गाबोन नङाबा समफोरनि गेजेरावनो नोंथांमोना जुदि इसेबांखिनि नायनो गोसो जायोब्लाथाय आरो लोगोसे आं बुंनानै दिनै गोबां खामानि दं माखासे प्लास्टारबो होगोन भीम धालाय होगोन बेनि थाखाय अन्थाइबो लायबावनांगौ नायदोंसै अर्डार खालामनानै फैयोना फैया गारिया लोगोसे आङो पार्सेलबो लायनांगौ दा ओमफ्राय आरो बुंनानै खादोंसै Q&A भिडिअ बानायगोन नोंथांमोना माने कमेन्टआव गोबां मानसिफ्रानो कमेन्ट खालामनानै बायदिसिना खोथा सोंहरो नालाय आंथ' कमेन्टआव बयनोबो बुंजोबनो हाया बेनिखायनो Q&A भिडिअ बानायगोन जायबा माने बयनिखो कुइसनखौबोथ' बुंजोबनो हानाय नङा खिन्थु माखासे इउनिक माने कुइसन खालामनायफोरखौ जोङो लानानै जों Q&A आव बुंनानै होगोन गाबोन नङाबा समफोरनि गेजेरावनो बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेराव कमेन्ट खालामना बुंहरबानो जाबाय नोंथांमोना मा सोंनो गोसो मानिफ्राय मा लाना फैगोन नोंलाय गामियाव थांदोंमोन आं ओमफ्राय गरसि बायनानै लाबोदो बेसांनि गरसि 10 थाखानि एसां बुरजा गामियाव नालाय अननानै हरो आरो बासरा सोर हरदो फैसा नङा बै बेलेग माहा हरदो So guys, नै जोबबायबो बेनिफ्राय जोबनायाथ' जोबाखै बेखौ धालायखांबाय बेनि सायाव इटा हाफ वाल गाथिगोन गासैखौबो हाफ वाल गाथिजोबगोन आङो बेनिफ्राय नै बै मोनसेया फुल वाल जागोन बे मोनसे बेखौ रुमसे बानायनो नागिरदों बेयो फुल जागोन आरो दाथ' नै बे जोबबाय आरो एसे दंबावो नामा दा बेलासियाव बेखौ जोबदोनसै गासैखौबो बारा गैथारला दा बेलासि माने बानायनाथ' दा टाइमा 12ता जासिगोन नालाय नायदोंसै ओमफ्राय बेखौ होखांजोबनानै बेयाव गाबोन प्लास्टार बुगोन बे वालखौ बे जेसेबांखिनि दंना गासैखौबो प्लास्टार बुजोबनांगोन प्लास्टार बुनायनि उनावसो नोङो बारान्दा होनो हागोन नालाय बेनिखायनो प्लास्टारखौ क्लियार खालामग्रोना लानांगोन बेनि थाखाय गाबोन जों दै सारग्रोनांगोन गासैखौबो वालफोरखौ दै सारनायनि उनावसो बेयाव प्लास्टार बुदोनसै प्लास्टार बुनानै बेखौथ' फुल वाल बुखांबाय बे मोनसे रुमखौ बेनिफ्राय नै बे मोनसे मोननैया हाफ वाल जागोन आरो बे जाय मोनसे हाबग्रा दरजा थागोन बै जाय मोनसे थागोन ओमफ्राय नै बे रुमनि थाखाय बेयाव फुल वाल जागोन नालाय बे मोनसे लास्टनिया बेयाव मोनसे रुम माबा दरजा थागोन बे जाय खोरखि थागोन नायदोंसै माबायदि बानायनाय जायो आरो लिंटार गोजौआव मोनसे थाबावगोन इटा बहायबावनांगोन ना गोजौआव माने बेयाव ग्रिल होगोन ना लहानि बेनि थाखायनो नायदोंसै माला जोबो बे खामानिया बैसागुनि आगोलाव थुबाय बाव इसिबां थाबनो आंनि एकाउन्टाव 22,000 फैसा हाबनायनि मेसेज फैबाय थ' लोगोफोर लाइसेन्स फाइट फर बेदाव नोंथांमोना 200% ब'नास आरो 30,000 सिम फैसा मोननो हागोन लोगोसे बेयाव फार्स्ट डिप'जिट दङ बिदिब्ला मानोथो गोबाव खालामबाय थानो लिंकआ डिसक्रिपसनाव दङ नोंथाङाबो डाउनलड खालामदो फैसा खामायदो माबे मा जायोथ' आरो माबा नङाना बे मासां गोथाव संनो रोङो दा सामफ्रामबो बास्रा सैमाया सानब्रै सानबा जालांबाय खाना दोनबाय थानाया हेगाराबो हेगारना हो नोंसो आदार होआ सोर होगोन हा नोंनो मालिक दा इनि नोङो जा बेटा नामा so guys आं लांगिनाव थांनानै पार्सेल लाना फैनि बेनिफ्राय आइया मालाय बेजा साहा लोंहोनो हारसिंनो खर' सादो दा लांगिनाव थांबा मुलि लानानै फैफा लांगिन नङा गामियाव लायग्रोनि होमबा आङो लानानै फै मारै खर' सादों आरो लोमजादों आरो गगा मोननाय बुरजाथार नामा दहायनिफ्राय मानो मावाखै होमबा मावाखैमोन आरो लाना फैथां डाक्टराबो गामियावनो दंखायोना बेनिखायनो मोजां नङाबा जुदि गामियाव गैयाबाथाय 10 किल'मिटार गोजानाव थानांगौमोन जों लांगिनाव बैसानावनो लांफैनो नागिरदों आङो अफार बिखो ओरैनो बिखोनिनो दे न मोदोम बिखो सब मोनसेयानो लोमजानाय खर' सानाय मोदोम बिखो लोंना दै गुदुंजों लों दै गुसु ना मारि लानाया खालामनो
So guys, बालायाबो सफैबाय बाला आरो बाला नङा सिमेन्ट आरो अन्थाइ बिहरदोंमोन आं नांगौ जाना दं गैथारला नालाय स' बेखौबो सफैबायानो आं नायदेनसै र' बेसेबांखिनि लाबोखो So guys, नै बेयाव सिमेन्टनि आरो सिमेन्टना 5 बेगजों 1950 टाका लादों दे ओमफ्राय आरो माबा 2200 लादों अन्थाइया गासै 2400 जाबाय दिनैनि बिला आङो एसे लेट सिखारदोंना आंहा टाइम मोनाखै माखै दहायनिफ्राय ओंखायनो आङो दा सानफ्रामबो मा हा सानफ्रामबो मा नों थिखाङासो थिखांगोन आं थिखांगोन नामा स' गाइस दा आङो आंनि दरजानि थाखाय आरो खोरखिनि थाखाय आं दा बेयाव मोनसे एक्सट्रा रुम बानायगोन ना बेनि थाखाय आङो दंफां नायनो फैदों गामियावनो दङ बेखौ हाहोदोनसै आङो माने सुकाट आरो सुकाट दा दरजानि थाखाय खोरखि आरो दरजानि थाखाय बे मोनसेखौ हानो नागिरदों आमाइ मोनानि हादोनसै आरो नायगिरदोनसै खेबसेनो गाम्बारि दं बै जाय गाम्बारि बिफां दं बेखौबो हानांगोन बायदि मोनदां ओरै खोबग्रानि थाखाय पाल्लानि थाखाय स' गाइस दाखालि आंनि हाबायाव माबा लांदोंमोन ना नै फोरानगासिनो दं आसोलफोरा एथ' मुरै आसोले बमा फुटायगोन ना किबा फाटाय दिसे नुतोन ही आसोले पुरा बे आंनावसो खुलिदोंमोन बेखौ बे कार्पेटखौ आरोना ओमफ्राय नै दा आरो नुफैबावबाय आं दखाना बैयावनो दङ गामिनिनो आरो लकेल ओमफ्राय কি ভাল লাগিছে ভাল লাগিছে বেসে লোগো দে आंनि बे गामिनि खाथिनि कुरकुर बस्तिर So guys, saya बाथौखौ लिरगासिनो दंमोन ओमफ्राय आं सोंनि आइ सोर बहुत मानसियानो बाबाखौ नायनो होनगासिनो दं मा होनो नों बाबाखौ देखायना हरबानो जाबाय नुथाराखैबो आरो बासा रावबो देखायथाराखै आरो नोङो बाबाखौ आंखौसो देखायबाय थायो बाबाखौ देखायाखै गोबां मानसिफोरानो खालि कमेन्टआव मैयानि भिडिअफोराव बुंगासिनो दं देखाय दंना गैया देखायाखै मानो होननानै स' देखायगोन र' माला देखायनो गाबोन देखाय गाबोन नङा गाबोन किउएनए भिडिअ फैगोन जुदि नोंथांमोना नांगौबाथाय गाबोन समफोर किउएनए बायनानै नङाबा किउएनएआवबो देखायनो हानाय गेरेन्टि गैया ना देखाय आरो गाइस नै बोरमा खासि होगासिनो नै बेनि बिहावनि बोरमा खासि मालाय गामियावनो गामिनि हिनजाव लाबोदों दा बेखौनो दहायनिफ्राय जमथाबगासिनो दं आं जानो दासिमबो जाया फै लामायाव थांनि खेबसे शुटिं नायनि र' बे सानसेबो नुफेराखैनो ना शुटिं नुदों नों नुवाखैना आंथ' नुबाय आं गावनो खालामनाय मानसि दा नायनि जोङो बैसानाव जादों Wah, betul ya. So guys, दा आङो बुंदोंमोन ना बोरमा बेदरनि पार्टि होननानै आंथ' जाखांबाय नै आरो बे जाय सानै दंबावो दाबो जाखाङाखै होगासिनो दं जानाया सोलालाय आखाइखौ सोलालाय नायनि आं ओइ होख्लायदो नै गोमसार ब्लगा So guys, thank you so much नोंथांमोना जोंनि बे फेमिलिनि माने जेसेबांखिनि भिडिअ फैदोंना बेखौ माने गोबां सापर्ट खालामगासिनो आं आरो गोबां मानसिफ्रानो मोजांबो मोनदों आरो आं हायोबाथाय बेफोरबायदिनो कन्टिनिउ खालामलांबाय थानो हागोन नाजागोन आङो दैलि भिडिअ नोंथांमोना सापर्ट खालामबाय थाबानो जाबाय माने दैलि नोंथांमोनाथ' नायबाय थाखाय गोबां मानसिफ्रानो स' बावगारनाङा रावबो आंखौ आरो जोंहानि बे फेमिलिखौ स' आसा खालामो नेक्स्ट भिडिअ बेफोरबायदिनो लोगो मोनगोन होननानै थाबैनो स' नोंथांमोना नेना थाबानो जाबाय नेक्स्ट भिडिअखौ